जुलाई दाननि 23 तारिख मंगलबार दिनै त्रिपुरानि लाइबमानि बिसेसलायै दिनै महाराजा त्रिलोचननि आमुनिसिमी केरबाय खाथि अब पूजा खाजोबफायो ई केरबाय खाथि पूजा अब त्रिपुरानि राज्य एवं त्रिपुरा महाराजा रंनि बंशावलीनि कुल देवता हेनो नायकाय अब त्रिपुरानि जत दफानि बजारजोंबो पूजा पार्बन पालायो खाथि बाय केर मो खाथिनि अखलगनो केर पूजा अंगो बसो बुरुंगुनो दिनैबो 23 तारिख जुलाई मंगलबार ई केर पूजा तिनि राजबाड़ीओ आगुलिनि जाय आगुलि गोजाम पुरान हावेली आरो केर पूजा एक समय मुइतंगो ई केर पूजा नगै जानि ई हास्ते त्रिपुरानि फातारनि जत लोगो फजोंगो हामबाय जाय खाका हामलायफोर